खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ थाम्बनेइलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो काहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि खाथियाव, साफ्रोमबो माहारियारि आफादनि सोद्रोमाफोरनि खाथियाव, आबसुनि बिबानाव थानाय जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि खाथियाव आं माखासे आंनि बुंनाय जायफोर बारग' आबसुनि आरो दिनैनि बिबानाव थानाय आबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव आं फंनैसो राव बुंनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं बयनावबो आखाइ खबजोबनानै आं गले गले निमाहा बियो। दिनैनि बे समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो, जेब्लानिफ्राय दिपेन बर'आ बिबान लादों अब्लानिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव थासारिया मोजां नङा। जेब्लानिफ्राय बिबानखौ दिपेन बर'आ प्रमद बर'नि बिबानखौ जेब्ला नाजावनानै लायो, जायफोर दिपेन बर'नि आगदा आखि बिबानाव थानाय जाय बिथांमोना बिबानखौ लानानै सालायदों जोंनि बर' हारिनि गेजेराव, जेब्लानिफ्राय जों बुंनो हायो साफ्रोमबो आबसुनि दैदेनगिरिफ्रा नङा, साफ्रोमबो बिबानाव थानाय माखासे आखल आखुआ दिपेन बर'नि बायदि नङा। आं गासिबो आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बुङाखै। जेब्लानिफ्राय दिपेन बर'आ बिबानखौ लादों अब्लानिफ्राय साफा सानै बिबानाव थानाय दिपेन बर'नि लोगोफोरनिफ्राय जों हमदांनो हाबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव दानलायनाय, बुथारलायनाय, सिखाव हाबलायनाय, गावजों गाव फोथायलायनाय गैला। मानो गैला? जेब्लानिफ्राय बिबान लादों अब्लानिफ्राय आबसु अफिसाव जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफोरखौ, सोरबा मेलेमजिबिफोरखौ, सोरबा बारग' आबसुनि दैदेनगिरिफोरखौ नाम थांखि थांखि बुंनाय, लिस्ट बानायनानै सोरखौ रायनांगौ, दिनै सोरखौ बखिनांगौ, संफोर सोरखौ मा बुंनांगौ, बेबायदि माखासे एजेन्डा बानाय रायनाय, बे माखासे जोंनि फैबाय थानाय आरो दानि बे फरायसुला फरायसुलिफोरखौ माखासे लामा दिन्थिदों। माबोरै दिन्थिदों? जेरै सोरांबानो आबसु अफिसाव ज' थानानै माखासे लिस्ट बानायो, सोरखौ रायनांगौ, सोरखौ बखिनांगौ, बेबायदि नामा आबसुनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनैसिमबो रायजो राजाफ्रा बिथांमोननि मावबोनायखौ दिनैसिमबो गोसोखांनानै दिनैसिमबो बावगारनो हायाखै। बेबायदि दैदेनगिरिफोरखौनो दिपेन बर'आ सोमखारियो, रायो, बखियो, अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजायखौसो लाबोदों। रायजो राजाफ्रा एसेबाबो नायबिजिरनानै हमदांनो हाबाय। जेब्लानिफ्राय दिपेन बर'आ बिबानखौ लादों अब्लानिफ्रायनो बर' हारिनि गेजेराव सिखाव दाखायत, गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव सोमखारिलायनाया बारा जादों। जोंथ' बै समाव रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनाबोदों, जों नुबोदों, जेब्ला बै समाव उपेन ब्रह्मनि सावगारिखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बांसिनानो 100आव 70-60 न'खरानो दिनैसिमबो उपेन ब्रह्मनि सावगारिखौ बै समनि बारग' आबसुनि दैदेनगिरिफोरखौ दिनैसिमबो सावगारिखौनो दिनैसिमबो धुप धुना लगायनानै दिनैसिमबो आर'ज गाबो। अब्ला जों रायजो राजाफोरखौ बेसेबां जों बै समनि दैदेनगिरिफोरखौ फोथायनाय जों दिनैसिमबो नुयो। अब्ला बै समनि दैदेनगिरिफोरखौ जेब्ला रायजो राजाफ्रा बुङो सान्दुं अखा बांखा रायजो राजाफोरजों रावखौबो बखिनाय गैया, राव सोमखारिलायनाय गैया, बेबायदि जान्जि खाफ्रानानै रायजो राजाफोरजों समान समान दुखु दाहाफोरखौ लाबोदोंमोन। बेबायदि दैदेनगिरिफोरखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा बावनो हाया आरो बिथांमोननि माखासे बिबानाव थानानै रायजो राजाफोरनि फोथायजानाय माखासे आखल आखुखौ दिनैसिमबो बावनो हाया आरो बिथांमोननि माखासे मावसोमबोनायखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा बावनानै थाङाखै। अब्ला दिपेन बर'आ बैबायदि दैदेनगिरिफोरखौ जायफोर थांनानै दं, बेबायदि माखासे दैदेनगिरिफोरखौनो मुजुलानाय, रायनाय, माखासे बखिनाय, बेबायदि दानि बे फरायसुला फरायसुलिफोरनो खोमायाव सोना होयोबा बे माखासे गाज्रि बारहावा सोना होनायसो रायजो राजाफोरनि खाथियाव। बेबायदि माखासे आखल आखुआ रायजो राजाफोरनि खाथियाव दानि बे गथ'फोरखौ बा दानि फरायसुला फरायसुलिफोरनि खाथियाव गाज्रि सोमखारिनानै माखासे गियानखौ फोरोंनायसो जादों। साननैसोनि गेजेराव बिटिआरनि सिङाव सासे आबसुनि दैदेनगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायदोंमोन। बे आबसुनि थाखाय बा हारिनि थाखाय मोजां। मानो होनोब्ला बिबानखौ लानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ, गुबुन गुबुन आफादखौ सोमखारिनायनि थाखाय बिबाननिफ्राय एंख्लायबाय आरो आबसुनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। नाथाय आं आसा खालामो सोरखौ बोख्लायनांगौमोन?
दिपेन बर'खौसो बिबाननिफ्राय दोननांगौमोन आरो साफा सानै दिपेन बर'नि आगदा आगसि बिबानाव थानाय बिथांमोनखौसो बिबाननिफ्राय दोननांगौमोन। मानो होनोब्ला दिपेन बर'आ जेब्लानिफ्राय बिबान लादों अब्लानिफ्राय सोरबा दैदेनगिरिफोरखौ बखिनाय, सोरबा मेलेमजिबिफोरखौ बखिनाय, बै समनि बारग' आबसुनि दैदेनगिरिफोरखौ बखिनाय, बेबायदि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बखिग्राया सोर? दिपेन बर'आसो बखिग्रोदों आरो दिपेन बर'नि आगदा आगसि थानाय बिथांमोनासो बखिदों। बिनि थाखायनो बिथांमोनखौसो बिबाननिफ्राय आबसुनिफ्राय आउट खालायनांगौमोन। जों बेबायदिखौसो जों आसा खालामो आरो उननि समाव जों दिनै बुंनो थाङोब्ला दानि गथ'फोरखौ जों ओरैबायदि जों बाख्नायनांगोन सोलोंथाइ लानानै दं। दिनैनि बे समाव जायफोर फरायसुला फरायसुलिफोर बेबायदि बिबान लानानै हारिनि गेजेराव बे फंबायमोनहा, बे बिनानावमोनहा बिबानखौ लायोबा हारिनि गेजेराव खौसे फैफिनगोन। जों आसा खालामो जेरै डक्टर डिग्री फरायनानै गिदिर गिदिर MA, डाबल MA फरायनानै जुदि बेबायदि माखासे फरायसुला फरायसुलिफोर बिबानाव होयोबा हारिनि गेजेराव खौसे फैगोन। दिनै जों मिनिथावना जेरै सोरबा बिजामादै मोननाय, सोरबा गथ' सानै साथाम गोनाङा जुदि गावनि न'खरखौसो थाल नायनो ना हारिखौसो थाल नायनो, बिजामादै मोननाय, बिहामजो मोननाय, गथ' सानै साथाम गोनाङा जुदि आबसुनि बे दैदेनगिरि बिबानखौ लायोबा जायफोर फरायसुला फरायसुलिफोरनि माखासे नांगौ बायदि आरो माखासे जौगानांगौ बायदि बेबायदिखौ जोङो दावगालांनायखौ जों नुनो मोननाय नङा। आरो हारिनि गेजेराव माखासे खामानिफोर जौगानांगौ दं, हारिनि गेजेराव माखासे खामानि मावनांगौ दं। गावजों गाव गुलाय गुजायखौ माबायदि टाइम होनो हागोन? जों फोथायनो हाया। माबोरै फोथायनो हाया? गावनि गथ' गथायजोंसो सम होगोन ना न'खरजोंसो सम होगोन? बेबायदिखौ जों माबोरै जों हारिनि गेजेराव जौगालांनायखौ जों नुगोन? बिनि थाखायनो आसा खालामो जायफोर बिजामादै मोननाय, जायफोर बिहामजो मोननाय, जायफोर गथ' गथाय गोनांफ्रा आबसुनि बिबानखौ दाला। मानो होनोब्ला माखासे खामानि मावनांगौआव माखासे थालाङो। जायफोर दानि बे फरायसुला फरायसुलिफ्रा न'फ्राव दङ, डक्टर डिग्री फरायनानै गोजौ थाखोआव गोजौ डिग्री लानानै जायफोर बे दानि फरायसुला फरायसुलिफ्रा दं, बेफोरनो बिबानखौ होयोब्ला हारिनि गेजेराव खौसे फैगोन। आरो ओरैबायदि आउट नलेज दं दानि गथ'फ्रा जाय दिनै बिसिनि खाथियाव जिरायनानै सावरायोबा सानसे खोनासंबाबो हारिनि गेजेराव जेरैबायदि उन्दै गेदेर सनमान होनो रोङो, बेबायदि माखासे दानि बे फरायसुला फरायसुलिफोरनि माखासे रोंगौथिखौ जों नुनो मोन्दों। बिनि थाखायनो आं आसा खालामो मोननै डिस्ट्रिक्टनि आं आबसुफोरखौ बुङाखै, बै समावबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आबसुफ्रा जेरै मावरिया दिनैसिमबो मावरिया। BTC सरकारनि हेफाजाबबो गैया, BTR सरकारनि हेफाजाबबो गैया। दिनैसिमबो मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुफ्रा मावरिया, रावनिबो हेफाजाब मोना। जायफोर गोजौ थाखोआव थानाय बिबानगिरिफोरखौ जों बुंनो हायो इलेक्सन टाइमावल' गारि गंसे गंनै बायनो थाखाय लामा दं। आरो जायफोर गाहाय थाखोआव बिबानाव दं बिथांमोना जेबो रायजो राजाफ्रा जेरै सान हर दुखु दाहा लानो गोनां जादों, थिग आबसुनि दैदेनगिरिफ्राबो गाहाय थाखोआव बिबानाव थानाय जायफोर आबसुनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जायफोर गाहाय थाखोआव बिबानाव थानाय बिथांमोना जेबो हेफाजाब मोनाखै। आरो दिनैसिमबो सान हर अखा बांखा खस्थ' खालायनानै रावनिबो हेफाजाब मोनाखै। आरो बै समावबो जायफोर जायफोर आबसुनि बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा रावबो हेफाजाब मोनाखै आरो दिनैसिमबो मोनाखै। बिनि थाखायनो आं आसा खालामो मोननै डिस्ट्रिक्टनि आबसुनि बिबानगिरिफोरखौ आं आसा खालामो जेब्लासिम दिपेन बर'आ थागोन अब्लासिम जेरै दं ओरैनो थागोन। गावजों गाव गुलाय गुजायखौसो बांसिनै जों खालायनायखौ जों नुदों। आरो मोननै डिस्ट्रिक्टआव अरायसम रायजो राजाफ्रा जेरै मिनि खुसि दं, आरो जाय आबसुआव थानाय बिबानगिरिफोरखौ आं आसा खालामो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरजों मिनि खुसि मोनफ्रोमबो आफादा खौसेयैनो मिनि खुसि थालांगोन। गुबुन गुबुन बिटिआरआव थानाय आफादफोरनि बायदि जाहाथे दाजाथों, आरो जायफोर बिबानाव थानाय गावजों गाव सोंखारिलायनाया जाहाथे सनितपुर आरो बिश्वनाथआव दाजाथों, बेखौ आं आसा खालामो। उननि फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि बयनिबो साननाय बायदि बयबो दिपेन बर'नि जायगायाव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय बिबानखौ होनांगौ, अब्लासो जों फोथायनो हागोन। जेब्लासिम दिपेन बर'खौ बिबानाव दोनगोन अब्लासिम बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाया बांसिन जागोन। आंनि बुंलांनायाव माखासे गोरोन्थिफोर जादोंब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आङो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।